Umur menteri bengal. Hello लोगोफोर welcome to back my YouTube channel नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि बे चेनेलावहाय फिन खनसेबाबो बरायहरनाय जाबाय ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदानै आपडेट लाना फैदों ना थुदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांदो आरोना लोगोफोर Umur menteri bengal. Dede stop kalam. Pasar bengal. जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै आंनि बे बिबर इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां आपडेट मोनबाय थानो हानाय बायदि आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे बिबर इउटिउब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय ना लोगोफोर बाय बाय